गोजोन फुंबिलिनि अननाय हरबाय बयखौबो। बराफानियाव थांनोसै। नोंथांमोनहाबो थौफा, जोंजों मा मा नायो बेखौ नोंथांमोनहाबो नायफा। गासैबो नोंथांमोना दिन्थिजोबगोन। थौ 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 थौ। जों दा बराफानिनि थाखाय ओंखारबाय। नै स्टार्ट होबाय गारिया। लोगोफोर, नोंथांमोनहाबो जोंजों थौफादो। बराफानियाव लाङोना बहा बहा लाङो ड्राइभारासो मिथिसिगौहाय। बियो शिलं बराफानि। लोगोफोर, जों बेवहाय बटिं खालामनो सानदोंमोन, नाथाय जोंहा भाग्य गाज्रि, बेवहाय वेडिं सेरेमनि सोलिगासिनो दङनो। बिनिखाय पाब्लिकफोरखौ बेवहाय हाबनो होआखै। दा जोङो शिलंसिम थांनो ओंखारबाय, नाथाय जों बराफानिसिमल' बेरायनो फैदों। जों दा शिलं थांगासिनो। लोगोफोर, बराफानिनिफ्राय फैबाय, दा शिलं टाउनखौनो एसे नायनानै फैनोसै। ओमफ्राय बबाव बबाव लांबावो जोंखौ। नै लोगोफोर। बबेबा हटेलफ्राव जाजायो। बरिया बिफांफ्रा। नै शिलंनि माबायानो बेलेग, सिनारिफ्रानो नै। लायाखै भिडिअ? लागासिनो। माला मोनहैबावगोन पार्कखौलाय? आरो बैखौबो लांहार माबासो हनै। मा होनोमोनलाय? राबार ग्रेभयार्डसो। सोर हरदों? आइ हरदों। जामायथो रायहरदो। गुसु गुसु बार बारगासिनो दं। फाइन ट्रि, बिराद बरिया फाइन ट्रि गोजान। बेयाव मोजां भिउआ, ओरै गिदिंनानै मोजां भिउआ। शिलं टाउनखौ नुहरजोबो। बराफानियाव बटिं खालामनो सानदोंमोन। हाजोफ्रा बिराद मोजां। दा जों शिलंआवनो दसे थांसै। जोंहा दा बानलुबो दोनलांनांगौहाय। बानलु बोरदोन मा आसार, बानलु आसार। आसार। बे बानलु बोरदोन आसारखौ बावसो मोनो। माथो बैयाव लामायाव नुबोनायालाय दहाय। ए, बिदि आसारा जोंनिथिंबो सहैयोथ'। खोमानथारदों जों हाजोखौ बदान बे लामाखौ मिथिया फैया। बे बारस'नाय जायो ना मायो लामायालाय? बारस'नायथ' नङा, खिन्थु मेइन टाउनजों हाबलाना ट्राफिकआ। जोङो मेइन टाउनजों हाबलानो लोगोफोर, साइडजों फैबाय, मानोना मेइन टाउनजों थाङोब्ला बिराद जाम भिर जायो जाहैदों। बेनिखायनो ओरै टाउननि साइड साइडजों सिनारि मोजां नायथावथाव, जों बेजोंनो फैबाय। माने बिजामादैया बेजोंनो लाबोबाय। बिजामादै माने आंनि नङा, आंनि आब'नि, आब' गिदिरनि बिजामादैया दा कार सालायगासिनो दं। लोगोफोर, दा बबे बबेथिं लाङो बिजामादैया, जों बे लांनाय मथे जों थांगासिनो। आंना ना आंना खर'आनो एसे बोरैबा मोनखानाय मैया दाख्लैनिफ्रायनो, माने एसे बोरैबा मोनखाबाय थायो आरो ओंखायनो फैनो ना फैला सानबाय थादोंमोन। नों लाफै गेजेराव फैनानै। ए लोगोफोर, जाबाय। मा लोगो दंहाय, बयखौबो लोगो होनजोबबाय। थांगासिनो दं ल' होनदों जाला। बराफानि नायनो फैनाया नुवाखिसै, दाना लामा लामा गिदिंनानै थांनांसिगौ। लानायाबो। बेफोरखौ लायाबा माला लाबावनो नोंसोर? बेफोरखौ देखायनांगोन ना एसे मोजाङै लादो। खस्थ' मोजां मोजांहाय सिनारिफ्रा। बिथिं मोजां मोजां दङ सिनारिया बिथिंजाय। जों लामाया। बराफानि नायनो मोनैनि दुखुजों लामा लामा गिदिंला। गिदिंला। लामाया। गैला लोगोफोर, जोंनि बेरायनो फैनाया माबायावबो बराफानियावबो हाबनो मोनाखिसै। बाव बेरायनो फैबाय, बावबो अखा हाबाय। नै बेरायफुंजोबनो मोननाय नंला। नै जों दा गल फिल्डआव दंफैयो एसे। अ नै आब'आ थाबायनो हाथारलानो, खिन्थाहरलाय, दुखु जागासिनो दंथारो। औ थांसै, अखा हायामोनब्ला बिराद बरिया बेरायनानै थां। जोंहा भायग' गाज्रि लोगोफोर, शिलंआव एसे बेरायनानै फैनो नागिरनाया आरो बेवहायबो अखा हानानै बेरायनो हायाखिसै। गल्फ फिल्डआव मोनहैनाय लोगो लोगो अखा हानानै जों फैफिननांबाय। बेनिफ्राय दा जों हटेलावसो फैबाय। फैनानै दा बेवहाय जानोसै लोंनोसै एसे, बेवहायनो इन्जय खालामनानै थांफिनसै। माबानोसै, ओंखाम जानानै थांफिनसै, बारा गोबावबो खालामला। बिराद समायना, बेहाय थानोबो हायो। ओइ मा हटेल मोनलाय बिथराय? बि नामखौ बावलायलांबायनो नामखौ। गेन्दा मा हटेलखौ। लोगोफोर, जों दा जानो अर्डार होबाय। दा मोनसान्दि जोङो बिदिनो बेरायदों, इन्जय लादों। बिराद समायना प्लेस, माने गासिबो गार्डेन गोजा, बिराद नायथाव। बेनिखायनो जों दा माबा सफैसान्दि, लान्च सफैसान्दि जों दा एसे बेरायग्लांगासिनो दङ। नोंथांमोनहा नायनाय, बिराद समायना। नै जेरैबो फुलजों साजायजोबनाय। नैबेनो हटेला। उखैयाखै नोंसोरो? ओंखाम उखैयाखै? नोंहा ओंखाम जाया जाया होननाया मालाय खथ्थ' मा मा अर्डार होबाय। नङा, बयनोबो आरो। आंनोबो होबाय। आं जायाखौनो होनखाथारबाय। नों जायाबा माबाबावो। बाबा बिथराय लेंहरलाय, खोनासङाहाय बे। थांलाय खाथियाव थांनानै। अखा हायाबा जि बरिया जागौमोन ना। होदों मालाय हनै बिमा फिसा भिडिअ खालामनाय। सेसाजों खालामबाय र', आं सेसा नायनि। बिराद समायना प्लेस लोगोफोर। नै हादिदौग्ला, हादिदौग्लाबो दं बेहाय साजायनानै। बेनिफ्राय आयै फुला मासि मोजां मोजांहाय। बेनिफ्राय नै सेसा, रेबिट, औ बिउटिफुल रेबिट्सबो दङ नै। कुकु कुकु। सफैबाय नै लोगोफोर जोंना जानाया, जाबायबो जों, थाब थांफिनसै। बेनिफ्राय आब' गिदिरा उदै एसे बोरैबा जायो नालाय जानो बादोंमोन। जों दा जाखांनानै थांनो लाफिनबाय लोगोफोर। नै सोमखोर सोमखोर बिफां लाइफांजों बुंफबनाय बे हटेला बिराद समायना। बेनिफ्राय जों बेयाव जोबोद इन्जयबो खालामबाय। जेरैबो फुल बिबारजों बुंफबजोबनाय सिनारिफोरखौ नायनानै गोसोआ बिराद गोजोननाय मोनो। बेनिफ्राय नै आं भिडिअ खालामगासिनो दं लोगोफोर। जों दा ओंखारलांनोसै। आंनि दिनैनि भिडिअखौ नोंथांमोनहा माबायदि मोनखो फोरमायहरदो, आरो मोजां मोनदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो। Thank you.